खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननि जुदि एरियायाव नोंथांमोननि जुदि ओनसोलाव जुब जुब अखा हानानै जुदि दैबाना जादोंब्ला आरो बे दैबाना जादोंब्ला नोंथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय बिटिआर सरकारा नाजादों 24 घन्टा बे समाव बिटिआर सरकारा थियारि जादों जे हेफाजाब होनो दैबाना जानाय जे ओनसोलफोरखौ आरो बे समाव हेफाजाब नाम्बार फोसावदों बिटिआर सरकारा जुदि नोंथांमोना बे समाव नोंथांमोननि एरियायाव नोंथांमोननि जायगायाव जुब जुब अखा हानानै थामहिनबा बे समाव दैबानाजों लोमसावनानै जुदि दङब्ला नोंथांमोना बे समाव थाबैनो बिटिआर सरकारनि हेफाजाब लानो हागोन आरो बे समाव नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन मोननैसो नाम्बार आरो जाय मोननैसो नाम्बारखौ नोंथाङा जुदि गोसोआव लाखियो अब्लानो नोंथांमोना मोननो हागोन हेफाजाबखौ बे समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि मोनसे आगु हेफाजाब नाम्बार फोसावनाय थारैनो मख'नांगोन जे बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जे दैबाना जास्लाबि समावनो बे समाव थियारि जादों हेफाजाब होनो बिटिआर ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरखौ बिटिआर ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा मोननैसो नाम्बारखौल' गोसोआव लाखि आरो बे नाम्बारजोंनो नोंथाङा हेफाजाब लानो हागोन बिटिआर सरकारनिफ्राय 24 घन्टा हेफाजाब होनो थाखाय बे समाव बिटिआर सरकारा थियारि जादों नाम्बारखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन बे समाव सीएम्स फ्लाड कंट्रोल रूमनि गेजेरजों बे समाव बा रूमनि गेजेरजों नोंथाङा हेफाजाब लानो हागोन बे समाव फोसावना होदों मोनसे WhatsApp नाम्बार आरो मोनसे लेन्डलाइन नाम्बार मोनसे आरो WhatsApp नाम्बार मोनसे फोसावना होदों बे समाव नोंथांमोननि जुदि जायगायाव दैबाना जादोंबो बे जेंनाखौ नोंथांमोना WhatsAppनि गेजेरजों भिजुअल बा WhatsAppनि गेजेरजों नोंथाङा हरनो हागोन मोनसे भिडिअ एबा नोंथांमोना सावगारि दैथायहरनो हागोन आरो बेनि अनगायैबो लेन्डलाइननि गेजेरजों नोंथाङा रायज्लायहरनो हागोन जे मा जादों नोंथांमोननि एरियायाव थामहिनबा दैबानाया माबायदि थासारि आरो हेफाजाबा बबे जायगायाव नांगौ बेखौ नोंथाङा फोरमायहरनो हागोन बेखायनो नोंथाङाबो गोसोआव लाखि बे नाम्बारखौ फोरमायनो थाखाय आखायाव लादों बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों बे समाव सीएम्स फ्लाड कंट्रोल WhatsApp नाम्बार सीएम्स फ्लाड कंट्रोल WhatsApp नाम्बारा जादों 97077 नोट खालामना ला नोंथांमोना 97077811183 WhatsApp नाम्बार 97077811183 बे WhatsApp नाम्बाराव नोंथांमोननि जायगायाव जानाय जे जाथायफोरखौ फोरमायहरनो हागोन सावगारि दैथायहरनो हागोन भिडिअ दैथायहरनो हागोन आरो नोंथाङा लोगोनो बिटिआर सरकारा बेवहाय हेफाजाब होनो थाखाय सिगांगोन आरो बे समाव बेनि अनगायैबो सीएम्स फ्लाड कंट्रोल लेन्डलाइन नाम्बारबो बे समाव फोसावनाय जादों बिटिआर सरकारा जेब्लाबो हेफाजाब होनो थाखाय रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय हेफाजाब होनो थाखाय बे समाव बिटिआर सरकारा नाजादों बे समाव हेल्पलाइन नाम्बारा जादों बेवहाय लेन्डलाइन नाम्बार सीएम्स फ्लाड कंट्रोल लेन्डलाइन नाम्बार नोट खालामनो ला नोंथांमोना 011422142213300 फिन आरोबाव बुंफिननो नागिरदों 01142213300 बे नाम्बारखौ नोंथाङा सेभ खालामनानै ला जुदि नोंथांमोननि एरियायाव बा ओनसोलाव गिख्रंथाव मोनसे दैबाना जुदि जादोंब्ला हेफाजाबनि जुदि गोनांथि जादोंब्ला सरकारनि हेफाजाबनि जुदि गोनांथि जादोंब्ला बे सीएम्स फ्लाड कंट्रोल रुमाव नोंथाङा कन्टेक्ट खालाम थामहिनबा नोंथाङा फोनांजाबनानै नोंथाङा हेफाजाब ला बिटिआर सरकारनि हेफाजाब ला थारैनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बे समाव मोनफानि उनाव मोनफा साफ्रोमबो बिटिआर बासिनि रायजो राजाफोरनि थाखाय हेफाजाब होनो थाखाय जेब्लाबो नाजादों गुबुन समाव जौगाथायनि बिथिंनिफ्राय लानानै गुबुन आयदायाव गेलेमुनिफ्राय लानानै बिथाङा मोनफानि उनाव मोनफा हाबाफारि मावनायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो रायजो राजानि सिबिथायनि थाखाय बे समाव दैज्लां बोथोर अखा हानाया जुब सोलिसिगोन आरो बे समावनो आगु बिथाङा हेल्पलाइन फोसावदों थामहिनबा बे समाव सीएम्स फ्लाड कंट्रोल रूमनिफ्राय मोनसे हेल्पलाइन फोसावदों आरो बे हेल्पलाइननि गेजेरजों बे समाव हेफाजाब लानो हागोन जाय बिथांमोना बबेबा मोनसे जायगायाव बा ओनसोलाव जुदि गोब्राबै दैबानाजों भुगिनो गोनां जादों आरो हेफाजाबनि जुदि गोनांथि जादोंब्ला बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय हेफाजाब लानो हागोन बे समाव नोंथांमोना बे नाम्बारखौल' गोसोआव लाखि आरो बे नाम्बारनि गेजेरजों नोंथाङा बिटिआर सरकारनिफ्राय हेफाजाब लानो हागोन गोजोन्थों।